रखम गरमखा दिनै बालनि एसेबां मोजाङै दख'ना स्राय गानलायनानै आंहा गामियाव गिदिंथिंगोन सानदोंमोन गैया गाननो हायासै एसेबां गरमनि थाखाय सोलायनांगौ जाबाय आरो बालनि गरम बोथोराव देलायबो जाया देले मेकआप फोनबाबो गोलोमदैजोंनो खारजोबो ओमफ्रायथ' आरो खानायनि बारान्दाबो लाजाया देले गरम बोथोराव गोलोमदैजों जा रखम सिनानै थेब थेब जाना थायो रखरा बेनिखायनोथ' आङो गरम बोथोरखौ इसेबो सैथाराहाय बालनि मोजाङै देलायबो जाया हाव लाफाथिसो माथो अबाव थांनो नागिरदोंलै लाफाथि आयो रखरा आंखौ खानजङा जा मोजाङै माथो होदोंलै दिनै मानोबा बिदिनोसै ओरैनो गिदिंलाबायदों र' बै बिबार लानाव थांनोबो हानाय र' आङो फाखोसे दे थां ओमफ्राय नोंलाय अबावथो थांनो नागिरदों दखानाव थांना फैनि र' आङो दखानाव थांनो नागिरदों होमबालाय आंनो कुरकुरि पेकेटसे लाबोफानाय नोङो बेसेबा जानो लुबैखादों आङो लाबोदे आंनि थाखाय पेकेटसे ओइ फैसा गैयालै आंनियाव थादो थांसै आङो आयु बाला जि नेथ्राखा थाइबा दामिनि कुरकुरिखौनो बियो आंनो लाबना होफैनो हाया सिख्ला सासेया एसेबां मोजाङै कुरकुरि जानो होननानै बिदों बेखौबो बियो लाबना होफैनो हाया बेलेग सिख्लाफोरनो हले लेम लेम जायो खोना आं बिनिखाय फैसा गैयायानो जाबाय नोङो आंखौ ओरैबायदि रागा फोजोंबाय खानजं आं नोंखौ दा बाराबा सावसो होगोन बालन्दा जानायनि थाइबा दामिनि कुरकुरिखौनो आंनो होआसै बियो आं नोंखौ दिनै साव होबाय नोङो बालन्दा जानानै थैगोन लाइफआव नोङो सिख्ला सासेबो मोननाय नङा लाफाथिया साव होबाय जाहाथे फुरा काफुरि नांखागोन नोंनियाव नोङो फुरा बालन्दा जाना थासिगोन आरो जिबनभर लाफाथिखौ नेगेट खालायनो फैदों होजाबायना आंजों साव होजाबायना बालन्दा जानायनि आयौ लाखारिया बेसेबा गोथाव जाखादों दिनै दे आब' ओंखाम जाबायना जायाखै थाब जादो नोङो लाखारि बन दाननो थांनांगौ लिंहरथारदो आयंआ दिनै थांनो होथारदों नै जाबाय र' दे थाब जा र'हाय माखौबा एसेबां आथुर जादों थांगोन र' माबा थाङा नामा दसेनो जागोन र' आंनि ओंखाम जानाया गावगायनियासो बेसेबा गोबाव जाखायो ओंखाम जानायानो आंनिया दसेनो जागोन दे नंमारगौ दे मा एसे गोथाव जामारदों दिनै अनला खारैया अनला ओंख्रि जानायखाय दिनै माबा आइ आफामोनखौसो गोसोखांदों आङो आइ आफामोनासो बेसेबा मोजां मोनखायोमोन अनला खारै जानो आइ आफा नोंसोरो जोंफोरखौ मानो एसेबां थाब गारना थांबारनाय आइ आफामोन नोंसोरो मिथिगौ ना नोंसोर गैयैखाय जोंफोरदि खस्थ' सोलिना थानांगौ जादों मानो मानो नोंसोरो जोंफोरखौ मानो एसेबां थाबैनो नागारना थांनाय मालाय बयनियाबो आइ आफा दङ जोंफोरनियाल'सो गैया आइ आफा नोंसोरखौ गाज्रि मोनदों आङो नोंसोरो मानो गावनि फिसाफोरखौनो बिदि गालांनांगौ मानो बिदि आलाय सिलाय गालांनांगौ गावनि फिसाफोरखौनो बे संसाराव ना बिमा बिफा गैयाबा सोलिनो थाखाय बुहुद गोब्राब जाखायो बुंनो थाङोबा बुहुद खस्थ' बुंनो थाङोबा सोलिथावायानो गोसोखांदोंलै आङो दिनै बुहुद गोसोखांखादों आब' माथाबो जाखायाखै ना मायो र' नै जाखांसिगोन र' बिसोर सानै गथ'खौ लानानैबो आं बेसेबा सिन्था जायो आं गैयाबादि मा जागोन बेनिखायनोथ' आं दानो हाबा जानो गोसो गैथ'आ दैले बुरिया दाबो जाखांला ओंखामखौ दैले बुरै औ दैले बुरियानो एकदम बेसेबा दैलेखा मानसियानो नंगौ नामा औलै गुमै आरो नै सासेयाबो अबाव थांलायखोबा न'आव थानो होबाबो थाथारा मानसियानो
दे थांथो दे गथ' मानसि एसे गेलेथों लोगोफोरजों। थेवब्लाबो बिनिया बाराद्रायलै गुमै न'आवनो थाया। बिदिनो जाखायो दे उन्दै समाव। दासो जाखांबाय आरो। औ जाखांनानै आरो इसिंखौबो साफा खालायबायना सिबबाय आरो थोरसिखौबो सुना दोनबाय। मोस्रोम नों संनाय अनला खारैया बेसेबा गोथाव जाखादोंसो। आइनियाबो बिदिनो गोथाव जायोमोन। न'आबो आइयाबो बेसेबा ओंखाम ओंख्रि गोथावै संनो रोंखागौमोन। ओंलै मोस्रोम माथो बुंबावनो जोंफोरनिया खाफालानो गाज्रि। खाफालाव बिमा बिफाखौनो लिंना लाबोआसै जोंफोरो। नोंसोर मा दानो थांगोन नामा बन दानो? औ थांनांसिगोनथ' आरो। थाङाबाबो दा गाज्रि मोनगोन ना। आरो दा बिसानियाव बन दानो थाङाबाबो जोंफोरा बननि एसे खस्थ' जागोन ना। बेसेबा आंखाल जाखादों बननि फैसाबो गैया बायनो। न'आवबो दंफां लाइफां गैया। मोनथिगौ आंबो। आंलाय गेस बायना होनो सानदोंमोन नाथाय माथो फैसायानो गैला आंहाबो। दे जेबो नङा दे। दा बननि सिन्था गैथ'आ र'। दा जोंफोरो मोनगोन ना आरो मोनबावगोन। दाखालिनो आथिनि मानि लाबोदों जोंफोरो गिदिर गिदिरखा। दिनै जोंफोरो सिनाय बन गिदिरखौ एसे हनायबा मोजां जागौमोन। औ बन गिदिरा आरो आइ जायो आरो न'। थौदो मोस्रोम होनबा थांसै। सेखायाथ' लाफाथि आब' लानायावनो दोनखायो दे न'? औ दोनबोदों दे आङो बिसानियावनो। नोङो दा हारसिंसो थानांसिगोन। जेबो नङालै मबाइल दङ ना मबाइलखौनो नायबाय थागोन। मबाइलखौनो नायबाय था। रिसार्ज दंखायोबा? औ दङ दाखालिल'सो सोदोंना। दे मोजाङानो जाबाय दे दा नोङो हारसिं नायबाय थादो। मा रावबो गैयाना माइदि? दङ खोना माथो दरजाफोरा खेंनाय दङ। दे जागोन दे बरावबो ओंखारा दे आं न' सिङावनो थाबाय थागोन। सोर सेंग्रानि माथो जाखो बेलाय? बिसोरनि टिल्लुनि माथोआथ' एसेबां गिदिर जाथ'वाखैलै। सोर सेंग्रानि माथो बिलाय? र'खरा खोमा फाथिलायनानै मोजाङै खोनाबावनि र'। थांनाय बिबारि थांनायनि सिगां आंनो दै गिलाससे दौनाय। लायनि र'। माथो सेंग्रा मानसिनि माथो मालै बियो? बिबारखौ थारमाने नुनायावसो ओरैनो आप्रि सती साबित्री नुयो। बिबारिया बिदिसोथार होनबा सेंग्रा लाबोनानै दोनफैलायो न'आव। आंनो बिदि नङा। थेवब्लाबो आंखौसो मानसिफोरा थंगालि सानो। नाथाय आसल मेन थंगालिया जाबाय बिबारियासो। दिनैसो मोनथिबायहाय आङो बालनि। अबावबा आंखौ नुगोनलै आं मिसाखौनो लामायालागै थांनि र' ओमफ्राय दासो फैनाय रखम एक्टिं देखायखागोन। आरो सेंग्राया सोरमार फोजोंसार नङाथ'। जियानो जाया मानो उनाव माबागोन दे CID खालायगोन आङो। दा माबानि एक्टिं खालायखानि र'। आब' जोंफोरनो जुदि दिनैबो थरसे बन गिदिर हरा मा जागोन देनाय? हरगोन दे मानो हरा जानो। हराबा आङो रागासो जोंगोन खोनाहाय। बाराबा बुंगार गारगोन देलाय आङो। एसेबां गिदिर गिदिर बन दानदों मानो थरसेबो हराखै होननानै। होद नाङा बननि थाखाय बिदि मानसिफोरजों हामा जालायनो नाङा। थेवब्लाबो ना जोंफोर खस्थ' खालायनानै एसेबां बन सिबदों थरसेबो हराबा रागा जोंनो ओंखारोना। गिदिर बन हराखैबाबो फिसा फिसाखौथ' हरदोंना। आरो जुदि बिसोरा जोंहाखौ बन दानो लिङामोनबा जोंफोर अबाव मोनगौमोन? फिसाबाबोथ' जोंफोर दा ओंखाम संनो मोनदोंना बनखौथ' मोनदोंना। बिसोरहा लिङाबा बनानो गैयामोन जोंहा मोनथिगौ। आखायावथ' थाइसेबो फैसा गैखायानो बायनोबो। नंगौबो देनाय थेवब्लाबो आरोलै। थांसै होमबालाय। मा जोंहानियाव बन दानो थांनो नागिरदों नामा? औ लाफाथियाबो नोंसानावनो बन दानो थांनो नागिरदों जोंफोरो। ओमफ्राय मा नोंसानाव सोरबाफोर आलासि फैदों नामा? आलासि? रावबो फैयाखै माथो। नों नुनायमोन नामा? नों नुदों नामा? नुवाखै आङो नुवाखै। ओरैनो थारमाने नोंसानाव आलासि फैथावथाव नुदों आं दिनै मानोबा बेनिखायनो सोंदों। नंगौ नामा? फैयाखै दे आब' रावबो फैयाखै। बोरमा थगायनाय होदों माथो आंखौलाय बिबारिया। ओरैबायदि सैथानखा थारमाने। ओजोंबादि आङो मोनथिखाबाय। सोर हुवाखौ लाबोना दोनफैदों बेखौल'सो मोनथियाखै खिन्थु हुवादि लाबोना दोनफैदो बेखौ मोनथिबाय आरो। मा सानबाय थाखो आब'?
आङो मा सानदों माने नोङो माला हाबा जागोन दे बिबारि? हाबा दा मोनथिथ'आ र' आं आब'। मानो मोनथिया जानो बेलाय? मोनथिनांगौ, मोनथिबायना? आरो हाबाफोरखौ थाब जानांगौ, मोनथिबाय? सिख्ला बैसोआवनो रागबाथाय रावबो सेंग्रायानो फसायनो नागिरा। होमबालाय नोंलाय मानोथ' हाबा जायाखै होमबा लाफाथि आब'? जागोन। आंनि सिमांनि राजकुमारखौ मोनबानो जागोन आङो। नोंनि सिमांनि राजकुमारालाय सोरो? खाफालाव जाय लिरनाय दङ बेनो आरो। आसल मथे सैथो बाथ्रा बुंनो थाङोबा आंनि सिमांनि राजकुमारा फोजोंसारसोमोन। नाथाय बिबारिया आंनि सिमांनि राजकुमारखौ सेना लाबाय। आंखौ बासायनायनि थाखायसो, नङाबा आं बिबारिखौ गारामोन। मा सानबाय थाखो आब'? थुदो थांसै नोंसानियाव। जेबो सानाखै। फै थांसै फै। हौवा लाबना दोनफैयो न'आव।